खुलुमबाय रायजोफोर आरोबाव नै दिनैहाय नोंथांमोननिसिम आंनि दख'ना कालेक्शनफोरखौ आङो दिन्थिनो नायबावबाय थ' नोंथांमोना नायलांबावदो दिनैहाय आरो आं मा दख'नानि कालेक्शनफोरखौ दिन्थिनो लाबावदों आखायावहाय थ' बे गुमु कालारा ना गुमु कालारखौ बयबो मोजां मोनो थ' गुमु कालारनि गेजेरावहाय नैबेबादि आगर एरनायनि जायनो नांगौ थाबनो अर्डार हरनानै लानो हानाय बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय थ' गेजेरमाखौहायबो नै भिडिअफ्राखौनो मोजाङानो बानायनो मोननायानो जायाखै माने जे देहाफ्राबो मोजां नङा डिउटिबो सोलिबाय थादों थ' बेस्थ जायो थ' जायफोरनि माने रिप्लाइफोरखौ थाब होथ'नो हायाखै नोंथांमोना दुखु दामोन आं जतटा हायो आं चेष्टा खालामनाय नोंथांमोननो देखायनो बे गुमुखौ नायनानै लाबायना आरो नैबेवहाय नायबावदो नोंथांमोना बे कफि कालारनि बे डिजाइनफोरखौ आगरफोरखौ नायनानै लानाय बेसे मोजां ना बिरादनो समायना मोजां जायनो नांगौ थाबनो अर्डार हरनानै ला आरोबाव नोंथांमोननो देखायबावसै नैबे आकाशि कालारखौहाय नायनानै लादो बेनि आगरफ्राखौहाय ओमफ्राय नै कालारफ्रा ना बेसे मोजां तो बहाय आरोबाव नायबावदो नै लाव बेगर डिजाइन तो नायनोहाय कालाराबो बेसे सुइटनो मोजां एक्चुअली आं लाव बेगर होननानै माबाखौ सिगां बिराद गरमनो बेनिखायनो दख'नाया जे कालेक्शन दङ आं बेफोरखौ थाब देखायलाङो आगैमोन आबौमोन नायनानै लादो नै बेयो बाथ' कालार ना टिया बिरादनो मोजां आगरफ्राखौबो मोजाङै नायनानै लाखादो नै जायनो नांगौ थाबनो अर्डार हरनानै ला थ' आरोबाव नैबेयावहाय नायदो बेयो मोनसे बेयो बेताब कालार थ' बेताब कालारावहाय नै आगरफ्राखौहाय नायनानै लादो जायनो नांगौ थाबनो अर्डार हरनानै ला आबौमोन आगैमोन आरो नैबे खाख्लु कालारा बेबो एभेलेबल दं जायनो नांगौ नायनानै लादो नै आगरफ्राखौहाय आरोबावनो नैबे गोजा कालारा बे एभेलेबल दङ जायनो नांगौ थाबनो बिहरनानै लानो हानाय नोंथांमोना दाखालिफोर नुदोंना आबै रजिताखौबो बड'लेण्ड बुब्लि ना मा चेनेलावहाय आबै रजिताया फैदोंमोन ना इन्टारभिउ होदोंमोन नोंथांमोना नायना लादो नैबे कालारखौ गानदों आरो आबै रजिता आंनिफ्राय लांदों थ' नायगिरिफोर नै आरोबावनो बे हচ্ছে बे दानि सिगांनि आं जे गोजा कालार दिन्थिबाय बे गोजा कालारनिनो सेम आगर बेयो गुमु कालारावहाय दै आबरियाबो बेखौहाय बबेबा एलबामावहाय गाननाय नुदों आङो आरो बेखौ नायबावदो नै बेयो मा होनो बे कालारखौहाय फान्थाव कालारबो मोनस्राय नङाबोलै मा बुङो बेखौलाय नील ब्लू कालारावहाय बिरादनो मोजां आगर एरनायनि थ' नायदो नै आगरफ्राखौहाय थ' नै झुमका जायफ्रा झुमका लाभार मोजां मोनो झुमका डिजाइन थ' नोंथांमोना नायनानै लादो नै गुमु एभेलेबल दङ दायो थ' दहायहाय आं मोनसे बेताब कालार दिन्थिखांखाबाय थ' बे आरोबावनो बेताब कालारावहायनो एसे गुबुन डिजाइनबाव बियो नायनानै लादो नै सिनि क्वालिटियाबो एसे डिफारेन्स थायो माने सिनि क्वालिटि बाय क्वालिटिसो दाम जायो थ' नायनानै लादो जाय जेखौ पसन्द जायो बुंहरलानो जाबाय